जतन खुलुमका तै सारिक काहामनि खाकसांमा तै जिवाया फारो तिनी बेलाखि ओ सारिक जरावो जतन खा काहामबाय सिनि हामजाक मंबाय जों साख्लायनो मुसुङो एबा तिनि आं साना मुसुङो जों साइमानो 1994 डिसेम्बर पुइला जेनेरेल एसेम्बली ओ तिनि असा बखानानि जे वर्ल्ड इंडिजिनियस पीपल्स डे अबनो पालायनो बगै 1994 जे पुइला साव आपुनि जिमिनो पालाय जागै फायो ओ सालंगाय जत्त संसार गनांगै हायं गनांगै जे हानि बुसारकनि असा स्पेशली ओ सालनो पालायजों मा हंगाय बरंनि जे मानथाय सकथाय बरंनि कानमुं जुमुं कालचार ककथाय जतन बरंनि जे राइट्स जे प्रोटेक्शन रिनानि बागै ओ सालनो स्पेशली यूनाइटेड नेशन बाय 1994 डिक्लेरेशन खायदे जाबो आपुनि जिमिनो ताबुक सुजरा तै थिनांगोबो ओम हायकेनो खनानि जे साल 9th अगस्त वर्ल्ड इंडिजिनियस पीपल्स डे ओ सालनो हायं गनांगै पालाय जागै दं आबनि बागैनो आं कबंनाय लुकुरङो फायदि जोंबो ओ हायंनिबो साबा सिनि ओ मानथाय सकथाय एबा ओ हानि गोरोंजा तै संसार गनांगै जों सायमानो सिनि जत्त हायंनिबो साराव ओके बेले बरं बाय गोरोंजा सिनि बलंनि बा सिनि एनवायरनमेन्टनि जे सिनि राइट्स दं बलंनि मगदों थायगदों अबरक सिनि राइट्स दं अबरंग प्रोटेक्शन रेनाबानो ओ वर्ल्ड इंडिजिनियस पीपल्स डे हायं गनांगै प्रत्येक बছর पालाय जागै दं फायदिकाय जत्त लुकुरङो आं कबगो जों खनानि सालनो खातुं खाजाके तंथक जाथके जिनियो सालनो रिकग्निशन यूनाइटेड नेशन बे मानमानि बागै जों काहामके पालाय लेनाय जतन ना हामबाय।